खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 25 मे 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझाराव सिखावनि उदखार सोमजिदों। बर' नख'राव सिखावनि उदखार। थांनाय हर गेजेरनि समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपाथि नोगोरनि गंथाम बर' नख'राव माखासे दुथां सिखावफोरा हर गेजेरनि समाव खाबु लानानै सना, मबाइल फन, गोदोनि फैसा गोथां गासै 2 लाख रांसोनि मुवा बेसादफोरखौ खावलांदों। नाथाय सोर सिखावआ बे जाथायखौ खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। महाराष्ट्र रायजोनि सिङाव थानाय आन्धेरियाव सासे मडेल आरो एक्टर आदित्य सिंह राजपुत बिथाङा गावनि एपार्टमेन्टनि बाथरुम सिङाव हारसिंनो थैना थादों आरो बिथाङा लासकारिया हाइट्स एपार्टमेन्टनि 10 तला बिल्डिंआव शेर एपार्टमेन्टआव थागासिनो दंमोन आरो बिथांखौ ड्राग्सनि अभारड'ज जानानै थैदों होननानै पुलिसआ सन्देह खालामनाय जादों। नाथाय थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव आदित्य सिंह राजपुतखौ पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव महाराष्ट्र पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिथाङा थैनाय समाव 32 बोसोर बैसोनिल'मोन। मोसाबाय थानाय समावनो हरखाबै गोलैनानै खर'आव सिनजौथा सिलाइ जादों। उत्तर प्रदेश रायजोनि प्रयागराजआव सासे 10 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ गंसे मन्दिरनि सिङाव फोरबो जानाय समाव मोसाबाय थानाय समावनो हरखाबै जेनेरेटरजों लगायजानाय फांखायाव गोलैलांनानै बिनि खानाया फांखा सिङाव हाबनायाव खर'आव मोन सिनजौ सिलाइ खालामनांगौ जादों आरो बे समाव हिनजावसा गथ'खौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नाथाय हिनजावसा गथ'आ थैगोन ना थांगोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। फांखायाव हाबजानानै मोन सिनजौ सिलाइ जानाय गथ'नि मुङा जाबाय गुन्जु। जुनमुनि राभा थैनायनि सायाव थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय लोब लोब रायजोफोरा ओंखारबोनानै गोख्रों खुद्रिसारदों। मख'नो गोनांदि जुनमुनि राभानि थैनाय जाथायखौ दासिमबो सिबिआइआ रोखा खालामनो हाथ'वाखै आरो बे जाथायखौ लानानै लखिमपुर आरो नगाव जिल्लानि एसपि कनस्टेबलफोरखौ पुलिस एसपि आरो कनस्टेबलफोरखौ सोलाय सोल' खालामनायाव रायजोफोरा साननायाव गोलैदों। अदेबानि सोलाय सोल' खालामनायाव जुनमुनि राभानि थैनायजों मा मोनसे सोमोन्दो दं नामा बेखौ साननानै रायजोफोरा साननायाव गोलैदों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सा 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। जम्मु एन्ड काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि सिङाव थानाय दांदुरु दाम ओनसोलाव गंसे गारिआ हारसिंनो खारबाय थानाय समाव कन्ट्रल गोमानानै जाब्रबथाय जानानै सा 7 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।